हेलौ। आदा औ जाथाया बोरै जादोंमोनलाय? जाथाया नैदि जादो आं बैखौ आंनो मोजां खोथाया हराय मिथिगोन आं बायहेरायाव इमान आराम न'नि थाखाय फैदो न' लुनो होननानै उम मिथिगोना बिदिनो मालाबा दिन एस्रा सिम लानानै बेलेगजों रायलायो आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन। अ बे मालाबानो थारमाने एक्सट्रा सिम लानानै बेलेगजों रायलायो। उम बाय मैयानि दिनाव बेलेगजों खारबाय। बेलेगा सोर मिथिगौ नामा सोर मा नाम? दा बेलेगा जाहैबाय बे हौवायानो बिजों रायलायो। मा नाम बेनि नामालाय अबेनि? आं नामखौ मिथिया मानसिया दाखालि बुंबाय इयो जा मा केरेलायाव ना मा खामानि मावोमोन मानसिया। दा ओरैनो मा गामि नोंनि हिनजावा नों मा गामिनि आरो नोंनि हिनजावा बबे गामिनि? आङो लावखातानि ओमफ्राय हिनजावा हिनजावा फाराम फादांसक गेजेर लाइननि। ओमफ्राय मा नाम नोंनिया? आंनिया फिलद ब्रह्म। हिनजावनिया? हिनजावनिया सोदोमस्रि। ओमफ्राय हाबा जानाया बेसेसो गोबाव जाखोमोन? हाबा जानाया मायाव जादो 2020आव जादो। गथ' गथाय दंना गैया? सासे दं बाबु दं। ओमफ्राय फिसालाखौ लांफादोंना नोंजों गालांदों? लांफादो। सानबेसे जाखो ओरैनो थांनाया? थांनाया मैया थांदो मैया 8थायाव थांदो। आं 7:30 फन रायज्लायदो ओमफ्राय 8थायाव थांदो ओमफ्राय आङो डिउटियाव 8थायाव थांनानै बिदिनो 7:30 फन रायलायखांनानै 8थायाव डिउटियाव थांदो थांनानै जितियानिफ्राय 1:30 बेखौ खनसे फन खालामदां। माबे जायगानिफ्राय थांदों? थांनाया न'निफ्रायनो थांदो ओरै न'निफ्राय सिमलानिफ्राय सिमला न'निफ्राय फैनानै सिमलानिफ्राय थांबाय। माने होनबा नोंजों गैखायामोन आरो ना? आंथ' आं न'आव गैखाया इ न'आव दङो। नङा नोंजों थांफायाखैमोन होनबा आंजों ओहो आं इखौ न'आवसो दोनबोखादो। मा जायगायाव थायो ओमफ्राय नोङो? आङो नैयाव थायो बम्बाइ पानबिल। ओजों खामानि मावहैदोंमोन आरो नों? आं इयावनो थाखायो JWL आंनि कम्पानिनि नामा। ओमफ्राय बै सेंग्रायालाय बोरैथो लोगो मोननाय फेसबुकफोराव लोगो मोनदों नामा? बेखौ आं मोजाङै मिथिया दा जायखिजाया आङो इनो मबाइल गंसे बायना हरदों आरो ना मबाइल गिदिर। उम बै मबाइल गिदिर मोननायनिफ्रायनो मानसियानो चेन्ज जादों। अ आङो जिथिया मोनायाव आंनिया डिउटिया 8थायाव गयो मालाबा 6थायाव गयो बिदि आंनिया। उम आंनिया खामानिया अलराउन्ड उम ओमफ्राय 8थायाव गबाथाय आङो बेखौ फन खालामो जाखां लोंखां। उम ओमफ्राय आंजों 2 मिनिटल' फन रायलायो इयो। आं उन्दुनो ओंखारबाय मानो ओंखारबाय होननानै उन्दुयो ओमफ्राय सिम मोनसेजों रायलायबाय थायो इयो। नोंस्रा न'नि मानसिफ्रा मिथिया? गासिबो मिथिजोबगौ। नोंनो खोन्थायामोन आरो? आंनो खोथाया। बोरैथो मिथिखो होमबा दा? दा इदिनो मिथिलांबाय दा फंबायाबो इनिफ्राय मैयानि दिनावथ' सुइस अफखा मबाइला उम मानिफ्राय 11:30निफ्राय हरसे उम ओमफ्राय दहायो 6ता 10थायाव 6:10 इयो दहाय सोरांसि उम 6:10 इयो मबाइलखौ अन खालामदो। उम बेनिफ्राय खालामनायाव आङो खनथाम इखो फन खालामदो। उम खनथामावबो फन हमाखै ओमफ्राय गावसानि न'नियाबो खालामदो। बेनिखौबो ओमफ्राय हमाखै बेनिखौबो हमाखै आंखौबो हमाखै ओमफ्राय 10 मिनिटनि उनाव मबाइला अफ दाबो अनानो गैया दाबो। बिदि जादो ओमफ्राय नों दा मा सानदों नोंनि हिनजावखौ दा सोरजोंबा थांदों ना अबेबा नोंखौ रागा जोंना थांदों? आंथ' डाइरेक्ट सानखादों आदा इयो बेलेगजों थांखादो। गेरेन्थि आरोना? गेरेन्थिखा आं गेरेन्थि होखादो आदा। बे उम मालाबाबो आलासि जानो थांबाबो उम न'आवल' थाङो बेलेगाव थांफेरामोन। ओमफ्राय दा न'आव गैया जाहैबाय? न'आव गैया। ओमफ्राय नों न'आव फैया ओरैनो बेसेसो गोबाव जाखोमोन? आं बोसोरसे जाबाय अ बोसोरसे। माबा मोनसे दंमोन नामा जेनेबा नोंनि हिनजावजों नोंजों माबा मोनसे बिदिनो? जेबो इदिथ' गैयामोन आदा गैनायालाय। नांलाय खमलायबो गैखायामोन आरोना? गैया ओहो नांलाय खमलाय जायाखै उम जायखिजाया आङो बुंहरदोंमोन आङो एप्रिलनि 6 थारिखआव थांनो गोनां न'आव टिकेट दानखाजोबबाय। अ एप्रिलाव बेनिफ्राय माने बैसागुआव फैनो लागामोन नोङो? बैसागुआव थांनो गोनांमोन। ओमफ्राय दा मा बुंनो सानो रायजो राजाफोरखौ जेनेबा आंनि हिनजावखौ नुयोबाथाय? आङो दाबो हिनजावखौ आं लाफिनगोन आदा। औ नोंनि आं हिनजावखौ दाबो सोरबाफोर लाफिनगोन नुयोबाथाय नोंनि हिनजावखौ सोरबाफोर नुयोब्लाथाय मा खालामनो होगोन रायजोखौ जेनेबा हमना दोननो होगोन ना नों
लांफैगोन नामा? जायखिजाया थानायाव गथाय फैनो होबानो जाबाय आदा सिमलायाव। नङा जेनेबा बायसान्स नुफ्लांबायोबा सोरबा खोन्थाहरगोन आंनो। अ मा बुंनो सानो दा बिसोरखौ? हमनानै दोननो हो आदा।